1920 मायथाइयाव ब्रिटिश आमोलाव साल दंफांजों लुना गालांनाय रुनिखाथा हाग्रा बांग्लाखौ लुफामफिननायखौ बेखेवना होयो हाग्रा बिफाननि EM Ranjit बसुमतारिया दावबायारि ओनसोलनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय। खौरां बिजोंनि सिगाङाव EM Ranjit बसुमतारिया फोरमायोदि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा रांखान्थि बिथिं आरो लाइमोनफोरखौ थांना थानायनि लामायाव थुलुंगा होनो टुरिजिम बिफानखौ जौगाहोनो ब्रिटिशफोर लुना गालांनाय बांग्लाफोरखौ लुगासिनो। 1920 मायथाइयाव गायसनजानाय नैबे फरेस्ट बांग्ल', बे ब्रिटिशनि समावनो गायसनजानाय। बे गोबां बोसोर ओरैनो गोग्लैसोनानै दङमोन। दिनैनि दिनाव जोंनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि जा दैदेननाय, माने रेभिनिउ जेनेरेसन आरो इयुथफोरखौ थांना थानायनि लामा नागिरनायाव एनकारेजमेन्ट होनायनि थाखाय टुरिजिम सेक्टरखौ जोङो खोब स्ट्रंलि, मा होनो, इक'नमिकेलि जौगानायनि थाखाय बा रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बेखौ जेराव जेसेबां मानि जोंनाव फरेस्टआव ब्रिटिशनि समनि बांग्लाफोर दङ, दा माबायाव मोनसे दङ, कसुगाव माने फरेस्ट बांग्ल' हेरिटेज मोनसे दङ, बेखौबो जोङो दा रिन'भेसन खालामनानै फोजोब्बाय। बेखौबो दिनै रुनिखाथा फरेस्ट बांग्ल' हेरिटेजखौबो जोङो दिनै अपेनिं खालामबाय, फिथा हानानै, नब्लांनि फिथा हानानै गोजोननाय मोनदों। दिनैनिफ्राय जों नैबे एसे दंबावो बाउन्डारि वालनि जेंना, बाउन्डारि जेंनाया, बे बाउन्डारि वालखौ जोङो उनाव बानायसिगोन। दिनै मानसिफोर जिरायनो मानो, आलासिफोर फैबा जिरायनो मानो उसुबिदा जानायखाय, रानिखाथा हालामावहाय आलासिफोर फैबा हर थानोबो जायगा गैयिनि थाखाय जों बेखौ दिनै फिथा हाबाय। आं सानो जोंनि बे रानिखाथा हालामजों लोगोसे दादगारि हालामाव जेराव टुरिस्ट मोनसे प्लेस, टुरिजिम सेक्टराव मोजां खामानि मावनो हाथों, थुलुंगानो हाथों, बिदि नंनानै बे खामानि मावनाया बयनिबो जिउआव थुलुंगानाय फैगोन जोंनि हालामावहाय आरो बियो मोनसे इक'नमि जेनेरेट खालामनो हागोन। जोङो नुनो मोनो सार, बेयाव उडेनजोंनो रिन'भेसन खालामनाय नुनो मोनो। बियो कमप्लिटलि उडेन। बियो साल दंफांजों, 1920 मायथाइनि साल दंफां हानायजोंनो बानायनाय। जास्ट बेवहाय माखासे गोबाय गिजि जानायखौल' जोङो फोसाबदों, बाखि जेबो माबायाखै, एज it इजनो जों दोनजोबदों।